मोनोलै मोनबाय मोनै मोनगारोल' जोंना बस्थाया नुवाखै एफा फिसा सुनाय ना दाबो दनबा गावनायनि सुनाय खाथियाव थानो समायखाया हनै गोमाजोबो दिनैनि नैबे गोदान भिडिअ' नोंथांमोनखौ बरायलायबाय आरोना आरो नोंथांमोनाबो बराय जानायजों लोगोसे नोंथांमोनाबो नायदोलाय दिनै जोङो आलदा माबा लाना फैदोंलाय आरोना टारगेट लाना फैदोंलाय एकदम सेंग्राफोर गोजाखा ना हमहैगोनलाय आरोना एकदम सान्दुंआबो थिं थिंल'खा नायदो सेंग्राफोरखौ थाबायगासिनो दं फाग्लासोखा एकदम नायसाय सान्दुंआ मा रोखोमनि देन्जारल' नुबावो भिउखौ ना मा आङो जायिन ना हमनो फैदों होनदों नामा नोंखौ खानाया गोदान सिनजालायबाय नायनि खानायखौ देखायनां रायजोफोरनो जाबाय दिस इज बस्ता नामफ्रानो एकदम लाजायालै गाबज्रि जाया आपेल सोबाव नामा बस्ता आपेल एकदम गोदाव सोराव दंजोबो जन हेमब्रमबो दं नै सिगाङाव फाग्लासै लान्थिल'खा दिनैहाय जन हेमब्रमा ओमफ्राय हिज्रा जन हेमब्रमसो रायबो खबाइसेखौल' हमगोन होनदों नामा नाया ना रासियो गाइसमोन ना रासियो ना लांजाय सोरबा सिख्लाफोर लाफैयोबा देनां ना हमै हमै जाहोगोन थौ नंगौ नाङा जागोन मालाबा ना हमना जाहोनो हायो नङा जाबाय नङा जाबावबाय माबा ना रासिया ना लान्जाय थाखायनो खिबुजों नायनि आं नोंखौ मिथिबाय गैबावासो नै ना रासिनिया नै बेजोंहाय नैबे खिबुजोंहाय ओरै ना जाखायनो ना लान्जाय बेखौ आङो हजादोंब्रा हजादों हजानायखायसो गैला ने आफ्रिकायाव हजाना फैदां आफ्रिकायावसो नोंना दास गावना माबा हमनानै ओंखारसाय मा होनो फेरेंगा लान्जाय बायदि हजानानै सेभेन सिनजानानै माबा गावना दंबावनो फाग्लासो दंखायो आंना दंखायो सोरना थिखिनिया फाथाम नायलाय नोंना जागोनदां आंना फारसेल'रा फारसेयानो गैबावानो हिनजावखौनो मोनगोन ना मोनाथाय फाग्लाना हिजरा नालाय हिजरा उल्था मोखां जानानैल' थाखुमाना जादों फाग्लासो बिजानो गिनायनो हाजो खामनायखौनो हरदां हाजो खामनाय मारै खामदों बेलाय जोमैसो जोमैयानो खामदों ना हमग्राया रोंखायाबालाय बुरब्लानालाय बोथोर नंला नङारा नोंसोर हमनाय मडेलखौल' खिन्थाना गोरोंफोरना मडेल नांलाया बुरबक आखाम सौग्रा फैखायो नाया होमबालाय आखायानो देन्जारखा बियो गिनानै नुबानो खारजोबो नोङा नों एकदम रोङा होनबा बोरै हमफैखो दावराव हमनो नुवाखै नोङो गोरोंफ्रा सोदोंल' आं दा सोबाथाय सोगोन वाव नामासो दाब्ला जोलैसो सिस्थेमा आयु नै माब्रै माबा गलांबायग्रा सिस्थेम माब्रै माबाफोरल' जागोन नों दिनैजों खनबे जाखो ना हमनाया दे होनलाय मथा मथि माबायानो जाबाय 40 बार जाबाय खोमा नोंबो नाङा जागोन 40 बार नों सेरबेसे हमगोन जेन'ब्ला फवासेयानो जायाखै फवासेयानो जाबावाखैनो नै 40 बाराव फवासेयानो जायाखै गैयालाबो 30 बारावनो रेजेक्ट थांदों ना मोनैया मासेबो मोनैया आरोखि ना ओमफ्राय 10 बारावथ' सेरसे हमदों आङो औ दाना फवासे जायाखै होननाया थारमाने भिउवार्सफोरखौ एसे थगायनांगौरा गावसोरबो नायनानै साबस्क्राइब लाइक हराना जोंबो थगायफिननांगौ एसे थगायलाङो ना नायनायाव नायनोसै मेगन देग' मिनिलायबावगोनसो बोरैबा बेयावनो नोलै अबेजों नङा बेयावनो नैरा बे जायगायाव हमदोंमोन आङो ना मोनोलै मोनबाय मोनारा मा नामोन बामि थुरिलै बेनोलै आं हमनाया गैया मोनासै बेखौ बुदलांरा ओरै गारखोलां बुदलुंनायावनोथ' थांखादों बेवनो थासिरा बिदियावनो थासै मिथिबाय नाया खर'सो आराम आंबो ना नंगौना नङा होननानै दैनायबाय बारबायसो गदोंना आंबो मुगा सानदों नामासो फार्स्ट हिजिरा मोजां हमद' हाथारोबो बामि मोनथारगोन मिथिबाय आंनि माबाबाथ' बामिया मासे लाबोखानांगौ खारनायबाबो नुनांगौ बेवहाय
नों हमो ना मायो बे नोंनि खोथासो जाहैबाय ना दास बोरै गुबाय थाखो नै हेमब्रमनिखौ बोखो खालि गनायल' बोरै जाखो गनायल' नों मानसियानो नंखाथारालै मोनखानाय बुस्थुआनो गलांफिनबायना दाना बिराद गाज्रि ना मानसिफ्रालाय मोदोम गिदिर गिदिर खामानि गैया रानथें जाया आयो खनबे माखोलै जुमुदै मुजुखो नोङो मा थोस दाना फिथिख्रिखौसो स्राव थोस गैलारा बे थुलिया आंनि आथिङाव नांना थेनफैखादों थागोन ना होमब्लाबो दस्राना थागोन ना मोजां बोखो ओरैनोबा नारखोबो हरैनोबा बालखामोन बुस्थुआबो जा रिमोनो जाहैबायना बियो मोजां आखाइजों हमनांगौ आङो आङो गनसो सानदों बेसारखौहाय बेनो सेस बाब्राबलायबायसो हमदोरा नैबे ससेयाव हम खांख्राइ आयो खांख्राइजों थै गगोलायबाय नै खांख्राइया लेजेन्डनो खांख्राइनि ओमफ्राय फाग्लासो फाग्ला खांख्राइखौनो मोनदाङाखै ओरैनो हरलाबायबायल' आंहाबो ना नोंनि ना सोंनायावनो सर्ट जागोन बामि मासे मोनदा ने गैया मांफारा टेलसो आं हिजराखौ लाजिनायसो मोनलाय लांबायलै खांख्राइ दं खांख्राइखौ एफा गिबाय नैबे गुदुंजों फैजोबगोनदां खांख्राइया नै माथो माबा फैलायदों हेमब्रम बिसिबां सादों आंना अरजानाया टेनसनल' जालायखाबाय नामा अरजानायनि बामि गैया बाल गैया हिजरा आयो फार्स्टआव थारा फार्स्टआव था आयो खेलासो गेलेनो फैदों बिगुरा ओरैबायदि गाज्रि फार्स्टआव फैबालाय बेखौ नाजों फैबाय आङो उनावबो थाङो ओमफ्राय गाइस मा ना होनोथाय बेखौ ना हासुमुथ्रा ना मा होनो बेखौ ने बालाबाथिया बेसेबां 100 थाखा फवाबावसो होमबालाय गोथावानो जागोन ने बेसारा फवासेयाव 70 जागोन ना बेसेबांल' दा 100 आयु 100 खासै थैगोन ना होमब्ला ना हमनायखौ सोलोंखाद' बुरबाव हिजरा ना बालाबाथियानो 100 थाखा फवासैनो खांख्राइ माबायानो होमबालाय खांख्राइयाबो माबासो जागोन 70 थाखा फवासो जासिगोन आग्लासो होमबा मा ना बायनानै जाबावनो आंथ' मिथिबावासो बेसेबां दाम हिनजाव लानो हानाय नोंला नोंलाय माहाय लानो हाबावनो आरो हिजरा मालानो गैया आंना नै आयो मोनगोन ना मोनला जाखो इयो बेनो मोना गै नंगौ नङा दासो बोरैबा सौग्रावलायबाय दा आं फाग्लाना हगारहरबावगोनसो आंना बाराबा मानसिया दहायनो लाना दंखायोब्रा नुबाय दा ओंखायनो बासै आं हमनो नै मोनगारोल' जोंना बस्थाया नुवाखै एफा फिसा सुनाय ना दाबो दनबाव गावनायनि सुनाय खाथियाव थानो समायखाया हनै गोमाजोबो लानजायावनो दनबाव गाव मोननानै फाग्लासो मा आं हमनांगौबा बोरैबा हाबसन फैदोंलै बो मोनदों इयो मिथिबाय गैखाया गासिबो हमनो रोंखाया जोंहा माफे माब्रै जाबाय नुबाय गावनो हिसाब होनो हालायखायो ना हमनायखौ दिगि जायोलै बोरमाया न'आव थांजासेयाव मासेबो मोनला बे गोरि मासे मोननायल' होनदोंमोन दा दालाय माथो मोनगासिनो दं ने ओंखारो एसे एक्सप्रेस मोनबाय बायदि मोनदां मानसिखौहाय बैबारावलाय जा मासे मोनदों बे सुइखानो फाग्लासो गेब्लेजोबबावदों नामा बेबो गेब्लेजोबबावदोंनो हमनायानो होसोमखादों ना गिदिर हमनाय बायदि साफा ओमफ्राय उनाव थायो बेयावदि थांफादोलै दहायनिफ्राय माब्रै माबासो मोनदेरसिगौदां फाग्लासो
iya दा बुंलायगोन गावसिनि गनायखौसो मोन्दों ओंखायनो उनावसो थाखादों आङो बेयाव थानायानोथ' नों बिसिनि गनायखौसो मोन्दों होनजागासिनो दं नोङो बैयाव थांना हमैला सिगाङाव थाबाबो ना सिगिनानै खारलांजोब्बाय होनगोन रोंथारा नालाय रा हमनायानो माबा हमनाय साइससो हमो अबे साले जोंना जाङिनासो माबा होनो हान्थुखौनो बख'नो हाला ओंखाम उखैनाया जाखालानो बबेबा गामियाव बेफोरबायदि सेंग्राफोर माबा ना हमग्राफोर नुयो नामा ना जों गामियाव नायफै हिनसामब्लाबो ना हमो नुवाखै जोंना जाङिना गलालै ना हमनायाव ओंखाम उखैबायनो बिथाङा ओंखायनो दा माबा बांद्राय हमनो हाया जादों बख'नो हाया जायो मारै हान्थुखौ बख'थ'नो हाया ओंखाम उखैनां माइथो मोनलायबाय नामा ओमफ्राय नै ना फिथिख्रिलायनो मा ना नुखो बालाबाथिया मोनलायबाय गलालै जों लागोनि सेंग्राफ्रा एकदम हमखावग्रा गोजा जाखावग्रा गोजा एकदम जन हेमब्रुमजों हिज्राजोंथ' साला जायै जायैनो मोदोमफ्रानो फुंख्रुबजोब्बाय फाग्लासो हाला माबा उदै फेसेमनो थाखाय माबा फिथासो बायनो नागिरबाय माबाया नै जोंना जाङिनाबो मोनबाय ओरै मोनगोन नाया नै दांखानाय बुस्थुखौनो मानो हमगारनो सानोरा नायफ्रामखादों ओंखायनो जासिनथारालै बेना आयो जबरदस्तिसोखा मानसियानो नै नाया बारलाय ओरैबो हमफै गिजिरा ओरै जिङाव मोनबाय बेसे गिदिर सोलियो 80 थाखा पवा 80 थाखा पवा नै 120 थाखा पवा 120 थाखा पवा हिजरा गैया नाया बारदावलायबाय आरो बिनिफ्राय बैसेया मोनखालालाय आङो हिसाबखौ गावनो होनो हाखायो नै रायजोफोर मिथिबाय थांसिगोन नामा थांसिगोन फासथा जाबाय हमखांबाय हिजराथ' गैला सेस खासै आयो लोथो खासै नामा बस्था जाला ना मोनैनि दुखुजों गरम जाबाय आं दा बिदिब्ला नोंथांमोन जोङो नाखौ हमखांबाय बाथोन जागासेखौ मोनबाय आरो ना बेलासियावसो फैखादों नालाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आरो नैबे नोंथांमोनखौ खावलायबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्टखौ एकदम हरथारो आरो ना मा रोखोम जादों भिडिअआ आरो मा रोखोम भिडिअ नांगौ नोंसिनो कमेन्ट हरदो आरो भिडिअखौ नायबाय थानोब्ला बिदि भिडिअ नायबाय थानोबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो ना मा होनो हिजरा हिजरा सेमफ्लांलायलाङो माबाखौनो जाङिखौनो एसे मिनिना हरलाय